हेल' गाइस खुलुमबाय बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आं दा कलेजाव दङ नै मेन गेटखौ देखायनो नागिरदों। मेन गेट आरो बियो नै बे जोंनि मेन गेट कलेजनि। दा आं बेजोंनो हाबलांगोन आरो आं दा लामा सेराव दङ नै नायलांबाय था। आं गेट हाबफैबाय आरो ना आं दा सिङाव थांगासिनो लाहरबाय था। गोसा थाबायनाय जायोना ओंखायनो मावोलै। मा केमेरा फिदिंनो नाय ओरैनो आलाय लोगोफोर जिबायदि बराय साजायदों। जोंनि ओरै मागोखौ बिसिना पंगल होनना बुङो, माने पंगल होनना बुङो। फै ओरै फैबाय था नाङा फै देखायलांबाय था। नै बिलन सिलन साजायदों, नै बिराद मोजां साजायदों। ओरै नुवाखै लारि लारि एकदम बिबारा थांनानै एकदम बेसेबां गोजानावसो कलेजआ। हा माथो जाखो? दा आङो थांगासिनो दङ। जाबाय बै गोजौ मिनिट खारोना बेखौ खारगासिनो दङ नै नायलांबाय थादो। लामा लामा माबा बानायना दोनो जोंना। ओरै दा बैयाव दामनाय देनाय जागोन। ओरै हनै दा देखायगोन आं दामनाय देनायखौ साजायखाबाय आरो ना। हनै गाबख्रावग्रायाबो ओरै सारिगिदिं खाना दोनखाबाय। आं दा थांगासिनो। जोंना बुरिया हनै सिगां सिगां। आंखौ नुवाबालाय मा जानो, बुरिखौ नाय। नै आं दा थांगासिनो आरो ना। जोबोद समायना बानायदों। ओरैजाय साबसिन दा नुगोन। नै बेफोराव दा दखान होगोन आरो गेलेनाय बायदिसिना बादायलायनाय गासिबो जाजोबगोन आरो ना। सेमोन देरसिन बानायदोंमोन, खिन्थु देग्लाय एसे फिसासिन जागोन खोमा। नै कलेजआ बेनो आरो। लिरनायखौ सिनायोबा नायदो लोगोफोर। सोरबाफोर बिसिनि लिरनायखौलाय बबाव सिनायनो। खाथियाव थां नै आसामावबो सोलों बेबायदि लिरनायखौ। हेपि पंगलनो नैबेयावबो मोनसेबाव। नै बेनो आरोना बेजों बानायलांजोबगोन आरो ना। ओरैनो कलेजआ बेनो जाहैबाय। बिसिना लामायाव बिदि साजायो होनबाय सेन्टारफोराव मोनसेबो लाखायाखै। दा मानसि बुरजाबा मोननाय नङा। जालायन्जार KIT कलेज होनना बुङो आरो ना बेखौ। मागोनि जास्ट बानायदों आरो बिदि आखियो जोंना। फुजा जाफ्रामबो बिदि खालायो आरो ना। बिदि आखियो हाबहैदोसो। नायबाय था। मोसानाय बादायलायनाया दा नैबेयावनो जागोन आरो ना। दा मानसि फैजोबबा देखायगोन आं। नैबेवहाय जागोन आरो ना। नैबेवहाय
बेहाय मेन जागोन आरो ना दा नै बिदि लिरो आरो बिसोरना लिरनाय नालाय बिदिनो गोजा आरो ना बिसोरना गाव दा गाइखेरजों ओंखाम संसिगोन दोस्रावआव बिदि आरो ना खिर संदों खिर बिसोरना थालिरा बिदाङा थाथारगोन आरो ना थालिर बिदां ओमफ्राय खुसेर बेबो थागोन आरो नै आं दा हाबबाय आं दा सिङाव हाबबाय आरो होमबा लोगोफोर दा मानसि फैबा देखायबावगोन आङो होनबा आं दा बेखिनियाव दोनथ'नोसै मोसाबा जेरैबो मानसि आरोना दा नुबावगोन नायलांबाय था आरो बेफोर माबायदि गासिबो स्टुडेन्ट गोजा आरोना बे जोंनानो जोंहा बिमाया
नायलांबाय था गासिबो दस्रा हटेल नङा आरो बे कलेजनि गोजा गासिबो कलेजनि गोजा आरो गासिबो स्टुडेन्ट गोजा बियो ओरैनो फैसारि थाखो बोसोरे बिदिनो गिदिर मानियो जोंनाव बे कलेजाव खान्थालबो फानलायो मागोआवनो फानगासिनो जोंना ओरैबायदि मानसि जायो आरोना कलेजनि जायो गासिबो माबायदि बानायो बानायदों लामायाव ओरैबायदि मानसि ओरैबायदि मानसि जिरायनानै दं आरोना आरो ओंखारजोबाखै सिङाव दंबावो मानसिफ्रा सिङाव दंबावो गासिबो साथ्र'फोर गोजा आरोना भिडिअ गासिबो दंजोबो आरोना एकदम जेरैबो आरो कलेजआ बेनो जोंना कालिन्जार के कलेज होमबा नायलांबाय था लोगोफोर दा गराय मोसानाय माबा माबि देखायबाय थागोन आरोना नायलांबाय था डेन्जारफ्रानो इसे लाखिलायनायसो गराया जोंना गराय गारि थांलायो फैलायदों फुजाया ओंखाम बावनाय फुजाया जोबलायबाय दा मोसानायाव देखायोना एसे आं मोसानायजों थांगासिनो दं आरोना फिल्डआव एबार फिल्डआवसो थांगोन आं बे ओंखाम बावनायाव बोराय जोंना बिगोमा बोराया बावो नालाय एबार फिल्डआव ओंखारहोबाय आरो आं एबार फिल्डआव मोसानायखौ देखायहरनोसै आरोना बिराद गोसालाय सान्दुंआबो नै
जिरायगासिनो दं बोराया बिसिना बिदि मोसायो आरोना दा आं बिथिं थांसैलाय आरोना नायलांबाय था थांबाय मोसानाया आवटनि गैया बेयाव रावबो कलेजनिल' कलेजनि गोजायैनो सिख्ला माखासे आरो गामिनिथ' दंबावोसो बिराद बुरजा बायनो लादों सोरबा जानो लादों सोरबा मानो लादों आवटआवबो बिदि जायो आरोना गामि लादों फैहांदों बियो बिराद मोजां आरो मेला मेलाथार जायगायानो गैया मानसिफ्रा मथा मथि ओरैबायदि गोजानना फैनो हाबावासैसो बे हस्टेलनि फैबासो हस्टेलनि गोजानो बिदि जायो आरोना दा आं हाबहैफिनसै आरोना हाबबाय होमबा एसेनोसै लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय भिडिअखौ नायोबा फुल नायनांगोन होमबासो बुजिगोन आरोना आं बेखिनियावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय एबार हौवाफोरनि मोसानाय नायनो लांसै थांबावलायबाय आं गेजेराव थांलायबाय रेलवेखौ बुलायनानै आगावबाय एबाराव दे Kawaii kesannya kayaknya sih
Video agak golau जाबाय नोंथांमोना फुरा गोसो बायदि नायनो हासिगोन आरोना खुलुमबाय।